खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म पटबझरायाव जालांनाय न' सावनायखौ लानानै गासै ट्राइबेल हारिफोरनि खौसेथि सावरायमेल लानाय जादों। क'क्राझार जिल्ला पटबझरा मुखुमानि सिङाव टिपखाय दुलिगावनि साखाथियाव थानाय 6थि खोन्दो सिलबान गामियाव थांनाय 22 मे अक्ट'आव हाग्रा बिफाना न' सावनायजों लोगोसे बैग्रि आबाद, थालिर आबाद, थारुन आबाद आरो थासुमलि आबादफोरखौ खहा खालामनायनि सायाव थार'नि माराक मुंनि सासे गार' आइजोआ खौरां बिजोंनि गेजेरजों अजद दैखांदोंमोन। आरो बेखौ लानानै गार' समाज आफाद, बर' समाज आफादा मोनसे सावरायमेल जथुमनायखौ दिनै दुलि गामिनि न'ब्लाङाव नुनो मोननाय जादों। बर'लेण्ड सुरक्षा मंचनि मावफुं आफादनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी आरो मिरु गार' फरायसा आफादनि आफादगिरि त्रिवेन सांमा, पटबझरा जिल्ला गार' फरायसा आफादनि नेहाथारि माजेस माराक लोगोसे पटबझरा जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि निरंजन ब्रह्म आरो पटबझरा जिल्ला बर' समाज आफादनि आफादगिरि सम्राट हाज'वारी आरो गोबां आफादफ्रा बे सावरायमेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे मुस्लिम हौवाया एसटि हारिनि सासे गार' समाजनि हिन्जावखौ हाबा खालामनानै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सिङाव हा बायनानै आबाद मावनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै सावरायनायनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। लोगोसे एसटि गार' समाजनि हिन्जावखौ सोरबा जेनेरेल कास्टनि हौवा मानसिया हाबा लायोब्ला बे हौवाया एसटि रिजार्भनि सिङाव हा बायनानै गार' समाजाव थानो मोनै नियम निथिनि सावरायनायखौबो नुनो मोननाय जादों। बयबो निउस रिपर्टारफोरखौ साबायखर होबाय जे दिनै जों बेयाव मिटिं खनसे खालामफैदों टिपखायाव दुलिगावआव। बे मिटिंखौ लानानै जे नोंथांमोनहा मोनसे निउस लाफैदों बेनि थाखाय आं धन्यबाद होयो। जे थांनाय 22 तारिख मेआव बे टिपखायनि सिलबान जायगा होननाय जायगायाव जे हाग्रानिफ्राय जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ इभेक्सन खालामदोंमोन। दा जों बेयाव निउसफ्राव नुदोंमोन जे सासे गार' आइजोआ माने न' सावजानाय आरो गावनि आबाद मावनायनि जायनाखि आगजुफोर आइजें आइलाफोर बेखौ बुफायनाय मानाय नुदोंमोन जों निउसाव। दा बे निउसआ खिन्थु गार'नि नङा बुंदों, गार' आइजोआ बुंदों, खिन्थु इभेक्सना जादों सासे बांगाल मुस्लिम मानसिनि जाय आबाद मावनाय बे ट्राइबेल एरिया बर' एरियायाव जे सासे मुस्लिम मानसिया हा लानानै आबाद मावफैदों बेखौसो इभेक्सन खालामदों। दा आसलथे बे बांगाला जे बेयाव हा लाफैदों बे जायगायाव आबाद मावफैदों बिनि मेइन खार'नानो जाहैबाय बे बांगाला एक्सुवेलि दिनाजपुरनि बेंगलनि। दा बियो बे जायगानि सासे गार' आइजोखौ हाबा खालामदों आरो गार' आइजोखौ हाबा खालामनानै बियो बे जायगायाव गावनि नामावनो बे हाखौ लाफैदों। बे हाखौ लाफैनायखाय बे जायगानि मानसिफ्रा रावबो माने नन ट्राइबेल मानसिनो हा होनो गोसो गैया। जिहेथु ट्राइबेल एरिया आरो ट्राइबेल एरियायाव ट्राइबेलनि हायानो माने ट्राइबेलनि आखायाव थानांगौ। बे हिसाबै बे ट्राइबेल एरियायाव जे नन ट्राइबेल सासे दिनाजपुरनि सासे मुस्लिम मानसिया जे गार' आइजोखौ हाबा खालामनानै बे जायगायाव जे हा लाफैदों, बे जायगायाव जे खेथि बाथि खालामफैदों बेखौ रावबो माने आजावनानै लानो हायाखै, रावबो सहायनो हायाखै। बे सहाय हायैनि थाखायनो बे जायगानि गासिबो गार', बर', राभा जिसिबां दं आरो जिसिबां आफादफोर दं बे जायगानि ट्राइबेल संघ माने बर' साहित्य सभा आरो जोङो माने बर' समाज ओमफ्राय ब्रह्म समाज दङ, बेसेबां आफादफोर दङ, बर' फरायसा आफाद ओमफ्राय गार' स्टुडेन्टस इउनियन बिथांमोनाबो ज' लोगो लानानै बे इभेक्सन खालामनायखौ सापर्ट खालामदों। ओमफ्राय होखारनांगौ, बे जायगायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा मोना, बेखौ लाइ होआ बिदि होननानै इभेक्सनखौ सापर्ट खालामदों। हिसाबै बे थांनाय बारनि जायनाखि इभेक्सन जानाय 22 तारिखआव बे इभेक्सना खुनु माने ट्राइबेलनि हाखौ माने इभेक्सन खालामनाय जायाखै। ट्राइबेलफ्रा हायाव हाबनानै थादों, हाग्रानि हायाव इलिगेल भाबै आवग्रिनानै लादों हाखौ बिदि होननानै इभेक्सन खालामनाय जायाखै। बे हायाव जे माने नन ट्राइबेल मानसिया जे हाबनानै थादों इलिगेल भाबै जे ट्राइबेल हिन्जावखौ हाबा खालामनानै, दा बेखौसो बयबो माने बेरेखा खालामनानै बे इभेक्सनखौ माने खालामहोनाय जादों आरो बयबो सापर्ट दङ। आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि बे जायखि इभेक्सन खालामनाय बेखौ रावबो अपज खालामाखै, सापर्ट दङ। बाथ्रा बेनोल' जायफ्रा ट्राइबेलफोर असे ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफ्रा जायफ्रा हाग्रा ओनसोलाव दङ जायफ्रा फरेस्ट डिलार्स आयेन बादियै जायफ्रा थानो मोनो बिसोरखौ रावखौबो इभेक्सन खालामनो मोना, रावखौ होखार मोना।
बेयाव बयबो एकगत जोब दा बिसोर नैबे दानि जायनाखि इभिक्सन खालामनाय बे इभिक्सन खालामनायखौ रावबो आपत्ति खालामाखै बरंस बेबायदि इभिक्सना जानांगौ आरो जों बयबो ट्राइबेलफ्रा अखल बर'ल' नङा ट्राइबेलफ्रा जोंनि माने हिन्जावसाफोरखौ जों मालाय जाथिनो हरदों होननानै जोंनि अधिकारखौ जोङो मालाय जाथिनो होनो नाङा आरो जायफ्रा जोंनि माने आइजोफ्रा मालाय जाथिजों हाबा खालामलांबाय बे हाबा खालामहैनाय आइजोफ्रा जाहाथे ट्राइबेलनि अधिकारखौ मोना खोमानानै लायो बेनि थाखाय जों बयबो जाहाथे खामानि मावो दा जों बेखौ दिनै गार' स्टुडेन्ट इउनियनजोंबो जों ज' सावरायलायनानै बे मिटिङाव थांखि लानाय जादों गोख्रोङैनो जोङो गसंथागोन जे ट्राइबेलनि हाखौ खुनु नान ट्राइबेल मानसिया लानो मोना जों बेयाव गोख्रों खाथार आरो जोङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च हिसाबै जों गासिबो रायजो राजाफोरजों खावलायगासिनो दङ जे बिटिसि ओनसोलाव गासै 3,49,5 बिघा हाया दिनै नान ट्राइबेल माने जायनाखि प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर ट्राइबेल बेल'आव हाबनो मोनै मानसिफोर बिसोरो आवग्रिना लाबाय दा बे आवग्रिना लानाय मानसिफोरखौ होखारनांगौ होननानै जोङो माने दाबि खालामगासिनो दङ आरो इतिमयधे जों प्राइम मिनिस्टारनिफ्रायबो अर्डार मोननानै दङ जे 2014आवनो इन्डियान प्राइम मिनिस्टारा ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल इनक्लुजारखौ होखारनांगौ होननानै बिथोन होदों आरो बेबादिनो जा 2019आव आरोबाव जोंहा प्रद्युत बरा होननाय सासे बेक्तिया जे ट्राइबेल बेल्टनिफ्राय इलिगेल इनक्लुजारखौ होखारनांगौ होननानै केस होदों आरो जोंबो माखासे स्पेसिफिक माखासे एरियाखौ लानानै जोंबो केस होदों दा बे हिसाबै जों स्ट्रंलि गसंख्रोंगोन जे खुनु ट्राइबेलनि हाखौ जों नान ट्राइबेलनो नान प्रटेक्टेड क्लासनो जों हगार होनो हाया जोंहा जोंनि भबिष्यतनि बाथ्रा दं जों बे हायावनो थांनानै थानांगोन जों बे हायावनो थैनांगोन बे हाया जोंनि जों बे जायगानि थागिबि फिसा बेखायनो आं बयबो बर' रायजो राजाफोरखौ ट्राइबेलफोरखौ बयबो खावलायो गुरैनो जाहाथे बयबो जोङो गावनि हानि मोन्थायखौ जोङो बयबो जाहाथे माबानानै रैखा खालामनानै लायो जों हाखौ जाहाथे मालायनो रावनोबो हगारा सोरबा जुदि लादोंब्ला जों बेखौ जाहाथे बयबो जयै ज' लोगो लानानै जाहाथे गाबथानानै लाखियो आं बेखौ बयबो खावलायहरो নমস্কাৰ মই ত্ৰিবেণ চাংমাই কৈছোঁ তো যিকি নহওক আজি যিটো আমাৰ দুলিগাঁও ক্লাব প্ৰাংগণত যিখিনি আজি মিটিং হৈ গ'ল আমাৰ যোৱা তাৰিখটো কি তাৰিখ আছিলে 22 তাৰিখ যোৱা 22 তাৰিখত তাৰণী মাৰাক ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগেদি যি মানে এটা মানে আবেদন বা যি এটা ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগেদি মানে যি এটা কথা কৈছিলে এই কথাটোৰ ভিত্তিত আজি আমি ইয়াত বড়ো সমাজ গাৰো ছাত্ৰ সন্থা আৰু বড়ো ষ্টুডেণ্টছ ইউনিয়ন সকলোৱে একত্ৰিত হৈ পেলাই আমি ইয়াত মানে আলোচনাত বহিছোঁ আৰু ইয়াত আজি আমাৰ দাউৰাও দেখ্ৰেপ ছাৰ ডাঙৰীয়াও ইয়াত আহি উপস্থিত হৈছে এখেত বড়োলেণ্ড সুৰক্ষা মঞ্চৰ এক্টিং প্ৰেচিডেণ্ট হয় আৰু ইয়াত উপস্থিত আছিলে আমাৰ পৰ্বতজৰা ট্ৰাইবেল সংঘৰ সভাপতি শ্ৰীযুত নিৰঞ্জন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া তো এতিয়া কথাটো হ'ল আমাৰ তাৰণী মাৰাকে যি মানে অভিযোগ উত্থাপন কৰিছিলে সেই অভিযোগটো টোটেলি মানে মিছা কাৰণ ইয়াত আমাৰ গাৰো বড়ো ৰাভা যিমান আমাৰ অজনজাতীয় আমাৰ ট্ৰাইবেল মানুহ ইয়াত বসবাস কৰি আছোঁ আমি সকলোৱে ভাই ভনী হিচাপে ইয়াত মানে বসবাস কৰি আছোঁ ইয়াত মানে গাৰোসকলৰ কাৰণে বেলেগ নিয়ম বা বড়োসকলৰ কাৰণে বেলেগ নিয়ম তেনেকুৱা কোনো কথা নাই ইয়াত আমি একেলগে বসবাস কৰি আছোঁ কিন্তু ঘটনা হ'ল কি যে ইয়াত আমাৰ দীপালী মাৰাকৰ ছোৱালী এজন মানে মুছলিম মানুহৰ লগত বিয়া হৈছিল কিন্তু এজ পাৰ আমাৰ মানে ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক বা আমাৰ গাৰো ছাত্ৰ সন্থাৰ যিটো মানে সংবিধান আছে এই সংবিধানত ইয়াত স্পষ্টকৈ লিখা আছে যে মানে আদাৰ দেন ট্ৰাইবেল যদি কোনোবা গাৰো ছোৱালীয়ে বিয়া পাতে এই গাৰোসকলৰ সম্পত্তিৰ কোনো অধিকাৰ নহ'ব বা ইয়াক ট্ৰাইবেল হিচাপে কোনো বিবেচনা কৰা নহ'ব বুলি আমি অলৰেডি এটা মানে সংবিধান ইয়াত তৈয়াৰ কৰা আছে গতিকে সেই সংবিধান মৰ্মে যিহেতু ইয়াত মানে আমাৰ দীপালী বাইদেউৰ জোৱাই ইয়াত মাটি ক্ৰয় কৰিলে তো গতিকে সেই ক্ৰয় কৰাৰ ক্ষেত্ৰত এইটো আমাৰ সংগঠনৰ তৰফৰ পৰা বাধা দিছে আৰু লগতে ইয়াত ডিপাৰ্টমেণ্টলি আহি পেলাই মানে যিহেতু মাটিটো ইয়াত ডিপাৰ্টমেণ্টৰে হয় গতিকে ডিপাৰ্টমেণ্টলি আহি পেলাই মানে ইহঁতৰ ঘৰ তথা কিবা বৰিং চৰিং কিবা আছিলে নেকি তো এইবিলাক অলপ উঠাই দিছে তো গতিকে মই এইখিনিয়ে ক'ব বিচাৰিছোঁ আমি গাৰো বড়ো ৰাভা যিমান ইয়াত আমাৰ এই অসমৰ মানে আমাৰ এই পশ্চিম অঞ্চলত যিমান আমাৰ
ট্ৰাইবেল আছে আমি সকলোৱে মিলিজুলি থাকিব বিচাৰোঁ আৰু আমি মিলিজুলিয়ে থাকিম তো গতিকে ইয়াত কোনো ধৰণৰ তেনেকা মানে গাৰোৰ প্ৰতি বড়োসকলৰ কিবা আক্ষেপ বা বেয়া কিবা এটা মনোভাৱ তেনেকুৱা কোনো আমি পোৱা নাই আৰু ইয়াত আমি একেলগে বহি পেলাই আজি সেই প্ৰব্লেমখিনি সলভ হ'ল আৰু আমাৰ ইয়াত উপস্থিত আছে আমাৰ বাইদেউ দীপালী বাইদেউ এখেতেও মানে সুখী হৈছে তো গতিকে অদূৰ ভৱিষ্যতে আমি তেনেকুৱা মানে আমাৰ পইণ্ট যাতে আমাৰ ট্ৰাইবেলসকলৰ মানে মাটি ইয়াত যাতে ক্ৰয় নকৰে তো এইখিনি মই মানে আজি আপোনালোকৰ যোগেদি মই মানে জনাইছো আৰু ধন্যবাদ नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्रा बास महिन्द्र स्कर्पिय फ्रन्स सिगमा ग्रेन्ड विटारा वागनार एल्ट' केटेन टाटा हेरियार टाटा फान्स बेलिनो सिगमा मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन